Binnanau hoन्दों नामा नैबे बिनानाव जुगामि बिनानाव जुगामे नानि जुगामे नानि आयु आगे आंनो फैसा हरब्रा फैसा थाइसेबो गैया हरब्रा आगे फैसा हरदोरा नानि ले हरदोरा नानि जुगामे फैसा हरदोरा आगे नानि जुगामे आयु लाजबावबाय बिदानि ब्लगाव थानानै नों जामि मोजां मोनो जामि सेंग्राफ्रा फसायगोन साख्रियावलाफ्रा नागिरगोन नोंखौ बुरबक जाम्बि जेबो माथानो गैया बेनाव जाम्बि गथ'नाव जाम्बि जाबाय नोङो नानि जुगामि ना आदैमोन बेनि नामा नानि जुगामि नै गला बेनो कलेजआ बेनो आरोना माने दिनै देन्जार मानसिफोर दं नालाय सिख्लाफोरजों ओरै सिख्लाफोर दङ जोंनाव थान्दालै मार्बल बिसि ओमफ्राय नैबे जुबलि हाय गाइस होनदो जुबलि हाय गाइस होनदो हाय गाइस सिख्लाफ्रा बिराद देखायो आरो मिथिबाय मोजाङै नायनानै लाखा बिसोर सानैखौ बिराद देखायो बिसोर सिख्लाफ्रा आयदा रथ वेलकाम टु जान्था फाग्ला इउटुब चेनेल दिनै आरोना कलेजाव मजा आलादा आरोना ओमफ्राय नै दा सिख्ला सानै बडिगार्ड आरोना बिसोर आंनि जान्था फाग्ला इउटुब चेनेलाव आरोना बयखौबो बरायबाय माने बे सिख्लाफ्रा आंखौ फट' खेबनो थिनगासिनो दङ ओमफ्राय बोरैबा लेभेल मानसिफ्रा दङ मार्बल बिसिया
आदैमोन माने कलेजाव थांबा कलेजाव भिडिअखौ खालामनो सम बिराद सिख्लाफोरना आयौ ओंखायनो जानो आरो ना दैखर दै गनायाव थांबावसै ओमफ्राय नै नानिमोन दङ नानिमोनहा दासो स्कुल गदों बिसिनाबो रागा जोंनाय नायबाय नानिया आंखौ रागा जोंगोन ना माखो दा कलेज लामायाव दं आरो ना माने गय जादों आदैमोना जानदाया ओमफ्राय जों मायाव थानो नागिरदों आदैमोन दा दैखर दै गनायाव बुलावदाबो दं ओंखारबाय थांनो gua jalan itu gue arna, nani malam kade, oh, udah marai, rumah dia ada, jadi boleh sangra lama, mana, jadi mana pun shopping benalai, jauh istilah salam, kan sekolah dia dulu mana kan sekolah berapa bosan bayi nih mana, bisnaber jenis prestasi ada masalah juga. Ayo me ay sebab sudah ini selama berjauh karena oh nih malah dia surat selama yang laga lama coba apa hari ini awas menggunakan nih rumah dari itu coba apa hari ini jangan di rumah Isa. Ada Flora. Ada betulan Flora. Betul kurang banyak kan ini nanti. Hilang ya. Ada yang mana? Nah, namanya ada? Juga? Nah, Flora. Oh, Flora, Flora. Lah kayak banyak ada. Wah, mau jalan ada. Mana kan udah segan kamu sangat ada yang itu kelakuan. Ada yang finally menfewer nana menfewer dan siapa ini sebenarnya menfewer dan siapa ini dekor di mana ya ini dari kapan arna mana dekor di mana pilih baik interest pilih baik arna gorom menfewer Ini đâu begini nama sini, sing susu đâu begini ya, acet cek, aye cek, dia apa yang nanti ya, oh ini.